नागारा आं नागारा साला बे साला खान्दा आरो खावब्ला नोंसोरखौ जेब्लायबो नागारा आं गारा आंबो नोंसोरखौ साला आंखौ मान सनमान अपमान खालामदोंना नोंसोरो साला मानसिफोरनि सिगाङाव आंखौ लासिं सिं खालामदोंना नोंसोरो साला आंनि मान सनमान साइज खालामजोब्बाय नोंसोर साला लोगोआनो बिदि जायो नालाय सालाखि एरना होलाबायनो माबायदि लोगोलै बिसोरलाय आजिखालि फोथायजाया थार लोगोबाबो माथो फोथायजामारा है साला जानाय नङा बिसोरजों बारा गोबाव लोगो जाजानाय नङालै बिसोरजों गारा आं बिसौ साला बर्डा लाफिनगोन आंबो साला नोंसोरखौ आंखौ जेरै लासिं खालामदो मानसिफोरनि सिगाङाव नोंसोरखौबो गारा आङो बे थाफोर मान सनमान सेस बिमाजोंबो रायजाबाय बिफाजोंबो रायजाबाय सेस मान सनमान सेस जाबाय आंहा बरबाद लासिं सिं मा होनना न'आव थांबावनांगौ जाखांनो दालाय गोदाव सोरावनो थै जारलालै बिसोरनो साला बे खान्दा मोनानो सेस खालामना होबाय आंखौ साला आंनि मान सनमान सेस जाना होजोब्बाय बिसोर साला नोंसोरखौबो र' साला बर्डा लाफिनगोन आङो गारा बर्डा लाफिनगोन आंबो नैबे सामब्रामा ओरैबायदिखा नोंसोरबो गवा बेथाफोर सानसे समाव नोंसोरखौबो माबा मोनसेबाबो खालामथारगोन आंबो साला गारा बेथाफोर गवा नोंसोरबो साला सुवादफोर नायो नोंसोरखौबो साला आंखौ एसेबां अपमान लासिंसि खालामदोंना नोंसोरो साला मान सनमान सेस आंहासो साला बे सासे फिसाजोनि थाखाय आंहा दि मान सनमान सेस मान सनमान जाना होजोब्बाय आंनिखौ सेस माबोरै जाबावनांगौलै सयथिबो मान सनमान जाजोब्बाय आंहा दिनै सेस लासिं सिं गामिनि मानसिफोरजों बयजोंबो बुंजासै थोद साला जोनोम होनायाव लेथ्रा खानायबो जागौ आं साला मासो दानि दिनै आंखौ मान सनमान सेस खर'खौनो लान्थासो खालामना होबाय आंखौ दिनै गामियावनो ओंखारनो हाला लासिं सिं बेफोर गासिबो बिमानि थाखायनो जादों आं मिथिगौ बे बिमायानो गासिबो लाय होजोबनायसो बिमाया लाय होआबा एसेबां बिदि बारनो हानाय नङामोन आंहासो दिनै सक बाजाराव थांनो हाला लासिं सिं बयजोंबो सोंजासै बयजोंबो बुंजासै ओइ बिमा खै फैनो फैदों बेहाय मा जादों मा बखिबाय थाखो बेरे फुंजानि मा रोनावलाबाय थाखो रोनावनायसो नुदों नों साला रोनावनायसो नुदों नोंनिनो लादों फिसाया नोंनि लादों आंनि लागाय मा नोंसो लादो नोंसो गोदो बिदिनोमोन नोंसो गोदो सिख्लाफोरजों लाइन मारिनायाव एक्सपार्टमोन बेनिखायनो फिसाजोबो बेबायदिनो हौवा लाइन मारिनायाव एक्सपार्ट लाबाय आंखौसो जायो बेहाय आंलाय गोदो बहा सिख्लाफोरजों लाइन मारियामोन बहा नुनाय नोंलाय बहा नुनाय गोदाव सोराव बखिलाबायना साला नोंनिनो लादो नोंनिनो साला फिसाखौ साला मोजाङै बाथायनो रोङा गावहासो नुवाखै देलायदों सिन्दुर पाउडार फोनदों माबा माबि फोनदों फिसाखौबो सामलायनायावबो गियान गैयै जालांदों साला नोंनिसो लादो आंनि लायाखै मिथिखायोमोन नोंखौ बेलेग हिनजावफोरजों लाइन मारिखायो होननानै नों आंखौ थगायनासो हाबा खालामदो नङाबा नों बायदिया नय बालाव मोनामोन आंखौ मेरला मोजां हौवाफोर दंमोन बेफोरखौनो आंहासो गारनानै बिदिसो फैफ्लांदो बाप आंखौसो बिदि बुंबावबाय नोङो नों बायदि मानसिखौ आंबो लाबामोन नोंखौ आंनो थगायना सावदों नोंसा बिमा बिफाया साला आंखौसो बिदि बुंहरदो आंनि बिमा बिफाया आंखौ थगायना हराखै मिथिबाय नोंसो आंखौ थगायनानै लांदों बिमा बिफाखौ मिथिबाय बहुत गदाय बिनिसो बिराद मोजां अफिसार लायनो साख्रि मावलायनो गोदाव सोराव आंखौ थगायनानै बिफाया बिनिखायसो जोंहा बिमाया आंखौ हरबाय बिमा बिफाया नोंनो नङाबा नों बायदि मानसिनाव बा नै मालाबो हरामोन बिदिसो जाबाय आरो खोथाया गावसा बिमा बिफायानो ब्रा हरनानै मोजाङै होनदो दा जेखि जाबाय दा गथ'खौथ' मोजां नायनांगौना गथ'खौथ' बेसे मोजाङै सामलायनांगौना नों बहा थांदों बहा मादों गासिखौबोथ' नों एसे नोजोर होनांगौना जोंलाय मा हौवानि फिसा न'आव थानानै मोनजाया खाथिंबाय थानांगौ दायित्वआथ' नोंनावसो बांसिन थायो नोंहा बिदि देलायनानै थाबाय थाबालाय बे गथ'आ मा जागोन हा नों देलायगोनसो ना गथ'खौसो सामलायगोन ना बिसार लागोन साला दाबो बुरिलायनानै देलायनो बैसो जा गोरलै बायदि मोनलायदि बे साला बैसो गोरलै बायदि मोनलायखोना माखो नोंलाय हा साला बुरिनो बैसोजोंलाय मा खोन्था दाबो आङो गोदान हौवा लानो हाबावसो लायोबा नोंलाय मा फात्ता आंजोंलाय दाबो फिसा सासेनिल' बिमा आङो मिथिबाय गोसोसो गोदान लानो हायो नुवाखै बेलेगफोराबो हौवा गोदान लाना खारलांनाया गथ' सासे मोनखांनायफोरानो माथो सानदों नोंलाय आरो आंखौसो बुरि बुंबावद' साला हौवा सानै साथाम लाग्रासो मार खोमालै साला बिमायानो मिथियालै सिं माबायदि थायो हिनजावफोरनि गोसोआ हमना मोनलायलाङा साला बिमायानो साला हौवा सानै साथाम लाग्रासो खोमा बिनिखायनो फिसाजोआबो सनदों साला नोंसोरखौबा लाबालाय गोदोनो हायोमोन आं बेफोरबायदि लाग्रा नङा मिथिबाय बुंदोंसो नोंसो गोदो सानै साथाम सिख्लाफोरजों लाइन मारियोमोननो मालायखौ बुंनो फैदो बेहाय गावनो बापारे बा बेनिफ्राय फिसाजोआ नोंनि लाखोना आंनि लाखो हा मा आंनि लालाबायनांगौसै नोंनिनो लादो साला
लासिं सिं फिसाजोआ बदनाम खालामबाय दा आंहासो सक बाजार थांनाय मानि मानसिफोरजों बखिजासै बुंजासै माबोरै जाबावनांगौ दा आहा लासिं सिं आंनि मान सनमान गासिबखौबो जाना होजोब्बाय बे हस्टेलाव दोनहरनायानो गाज्रि जाबाय हस्टेलाव दोनहरजामारा न'आवनो दोनमारनांगौ सालाफोरखौ हस्टेलाव थायोबाथाय मा मावदों मा मादों मा जादों मा लोंदों बहा थांदों बहा बेरायदों मोजाङैनो मिथिनो मोना दानि गथ'फोरखौ फोथायनोनो हाया बहा थाङो बहा मायो बहा बेरायो हमनोनो हाया बिमा बिफाखौ थगायगोन ब्लद बोजोंबाजों खारफालांगोन सोर नोंसो हस्टेलाव दोनहरबा गथ'आ मोजां जायो होननानै नोंसो सानफ्रामबो गोब्रामबाय थायो दा दोनहरनानै जानायखाय दा खर'आव हाबदो दासो हा दासो बुजिदो खर'आव हाबदो नोंहा दासो बुजिदो नोंहा एसेबां बुजिनो गोरोंबा नोंलाय माथो सिगाङाव बुंदिया आंलाय मा मिथिगौसै साला बिमानि लादो साला बिमायानो बिदि साला नुवाखै बुंनायखाय खारलांबावबायसो माबायदि साला बिमानि लादो बे साला बिमायाबो गोदो सिख्लायाव बेबायदि खोमा मिथियाव आंबो हाबा खालामफ्लांबाय जानाबाय दा साला मान सनमान जाजोब्बाय आंखौसो बिमा फिसा बिसोरनिफ्रायनो जाजोबदो साला फोथाय जामारालै आरो हिनजावफोरनि आखलखौ साला आंहासो दा मानसिफोरजों बुंजालाबायसै गामियावनो ओंखारनो हाला नै रुपाथि माथो गामियाव दावराव दावसि माबा माबि खोनादों माथो माबा माबि दावरावसि जालाबायदों औहाय जादोंनो माथो माबा माबि दावरावसि खोनादों बिनिफ्राय जोंहा बाबाया जोंहा न'आव फैनानै आंखौसो बेसेबा रायबायहाय मा बे नारखौबो गोसोथोयो होननानै मिथिबाय बेसेबा रायजाबाय आंहासो न'आव नोंहाल' आंहालाय रायजायाखै बिमासो बेसेबा रायजाबाय आंहा बिमासो आंखौबो गोसोथोयो होनना बुंदोंनो माथो नारखोआलाय एबा नोंखौबो बुंद' बेसेबा रायजादों आंहासो नारखोआ गावनो बुंना लादोनो आंखौ गोसोथोयो होननानै जोंहा बिमानि सिगाङाव जोंहा बिमाया बेसेबा रागा बेसेबा रायबाय आंखौ औ आंखौबो रायदों जोंहा बाबानि सिगाङावबो बुंना लादो नामानो थगायनिसा नारखोखौ थांनानै थिगसे रायना फैयिनि हामाथे आंहाथ' रागायानो जाला बेखौथ' मोनबा ना माथो देग्लिनाय बायदि देग्लिनोसो लुगैबाय आङो मिथिबायना रागायानो हामलासो नाङा फाङा बिमाजों ओरैनो रायजा बुलायलांबाय आंहा बिनि थाखायनो होमबालाय माथो थांनानै मानसिखौ लोगो हमनानै थिगसे रायना फैयिनि जोंहासो बिनि थाखायनो ओरैनो रायजा गारबाय न'आव होमबालाय खान्दाफाय कफि कापसे लोंहोदोब्रा थै नोंबो माबा मानसिनाव फैसायानो थाइसेबो गैया माबा कफि लोंनोसो नागिरलायबाय फैसा गैयालै फैसा गैया नोंनाव दंबानो लोंहोदोब्रा दिनै सानसेखौ आं मालाबा लोंहोगोन बा थगायलायबावो साला सुवादा लोंहोदोब्रा दिनै आंनो नोंसोरखौलाय सिगांबाय खथ' लोंहोबोगासिनो दंसं दा खान्दाया लोंहोफेराखैलै खान्दाया लोंहोदोब्रा दिनै फैसा गैया होनबा मा बुजियाब्रा नोंसोरलाय नारखे मिसासो माथो मा खबरब्रा दिनैलाय नुथाराखैमोनलै जोबोद गोबाव जाबायमोन मा खबरलै मोजांसो खबर सोंदों मोजांसो खबर सोंदो जोंहा आइनि सिगाङाव मा बुङा माथो नोंलाय आंखौ गोसोथोयो होनना बुंना लादोंनो जोंहा बिमानि सिगाङावलाय आइया आंखौ न'आव थांना बेसेबां रायदों नों मिथिगौ हाबाबसो बुङाखैथ' नै फाग्लिलाय जों बुङाखैलै माबायासो बे माबानो सामब्रामासो जोंखौ बेबायदि एरना होबाय थादों गावहा दावराव जाबाय बरनाम जाबाय उवे हटेलाव थांनानै जों बुंनानै होबाय खिथानानै होबाय रायजोफोरनो बिनि उनाव जोंखौसो जानला मेला नोंसा बाबा आइमोननो एरना होनायानो बे सामब्रामखौ दांनांगौ जोंथ' बेखौ दायनोसो हाला मोनबाथाय जोदामनोसो लुगैबाय आंथ' गारखाया जों बेखौ मालाबा मोनबा होगोनसो बिदिनो बे जानला मेला एसन एब्रब होगासिनो दं जोंखौ गावहा बरनाम जानायखाय थगायदोंसो खोमा बालफोरा थगायाखैलै जाम्बिफोर सामब्रामनि थाखायनो जादों बेफोर गासिबो सामब्रामानो जोंखौ बिदि एरना होदों गावहा जोंजों खिथा जानायखाय जोंखौबो जानला मेला एरना होदों साला आंखौसो बिमाया बेसेबां न'आव रायदों मिथिगौ नोंसोरो औलै बे सामब्रामानो जाना होदो साला बे सामब्रामखौनो दांनांगौ थां दिनै सोबाना होया मानो थांनानै जानला मेला एरना होला बायग्राफोरखौ मोजांबासो मोजां देहाय आंजों जानला मेला नङा सोर सामब्राम बायदि सामब्राम बे बाथोन देना जागोन आं बेखौ औलै साला बाथोन र' एकदमबारे ओंख्रियाव आरामसे थाव मस्ला होलायनानै एवना जानांगौ बे साला बिराद हारामखोर बे साला गावहा साला सासे सिख्लाजों हटेलाव थांबाय बिनि उनाव जोंखौसो मा एरना होबाय उनाव जोंजों खिथा जानानै साला जोंबो नुबाय नालाय खिथाबाय ओमफ्राय आंखौलाय माथो खिथानाय माथो आंखौ बुंदों नोंलाय गोसोथोयो होननानै जोंहा बाबानि सिगाङाव बेसे रायजादों आंसो मिथिगौ बेफोर गासिबो बे सामब्रामनि थाखायनो जाजोबदोंलै नोंसोर मानो बुजिया सामब्राम जायखौ बुङो सामब्राम बेफोर गासिबो बे सामब्रामनि थाखायनो जाजोबदो साला दुमनांगौ बेखौ साला गोदाव सोरावथार बियो गावहा फाल्थु गायनो मालायखौबो फाल्थु बायदि मोनदों बे साला माबायदि सामब्राम आरो जानला मेला
रायज्लायथाखा मिथिखा आंहा बेसे रायज्लायदों आंसो मिथिगौ बिफाजों मिथिबाय औ बे सामब्रामनि थाखायनो रायजादों मिथिबाय बे सामब्रामखौ दान थांनानै दुखु गाग्लियो सानैबो साला सुवादखौ बिराद बदमाइस जादों बे बांद्रायबाय साला बे सुवादा दोखो दोखो मानजि हैया मानो थांनानै ओइ निसा थु माबायदि सामब्राम बे दोखो दोखो मानजि हैनो जों थांथ'लाहाय थांथ'ला मालाबा दोखो मानजिनांगौ सालाफोरखौ मिथिबाय औलै औ बे सामब्रामानो साला बे सामब्रामनि थाखायनो जादों दे होमबा थाथ'दो थांसै जोङो औ दे थांदो थांसैथ' नारखोबाय माथो दुम जानोसैमोनलै सिख्लाफोरजों लासिंसिंनो सेस मोनलै सयथिबो ओरैनोबा रागाया बिरदावथारदोंमोन होजाबायमोनलै आसोला सयथिबो दिनै सिख्लाफोरजों मोजांसो होनदों नङा साला साला दाखालिबो दामजाबायमोन दिनैबो दामजाबायमोन साला सिख्लाफोरजों सेस मोनलै सयथिबो मान सनमान सेस जाथारगौमोनलै सयथिबो नोंसोर गैयामोनबा आं थानायहाय बासायबाय नोंसोरो आसलफोर नङाबा होजाबायमोन सालाया आदसाथिं दं लोगोफोर आदसा बेफोरसो लोगो साला नोंसोर गैयामोनबा होजाबायमोनथ' आरोलै हाइद साला बिदिनो बासायनांगौलै सम आसल मोजाङै था नङाबा मालाबा फैनानै होख्लायफैजागोनबो मासि दायो मिथिखा सिख्लाफोरजों गद गैया ओरैनोबा बाराबा थां थिं सोबानाय हुदाबो दंलाबायो बिसोरनाव गिलु बालुनो आंबो सिख्लाफोरखौ गिसिगारोलै सयथिबो माने सिख्लाफोरखौ मानो गियो नोंथाङा जाम्बाया गम गैया साला सिख्लाफोरनि केसा ओरैनो गिदिरखा बोरैबा खाथियाव थानानै मिसाखौनो नङा गारा गस्लाखौ गावनो गाव बिसिख्लानानै आंखौ गस्ला बिसिदों होनना गाबख्रावथोसै गैला नों बेटा ल'खौबो हाबाबा नों मालाबाबो गखाला बार'नो हाखाला बेटा नों मालाबाबो बेबायदि खैफोदनिफ्राय बासायखाला नों मिथिखा आदसा मोजां आइडियालै सयथिबो गिलु बालुनो दिनैनिफ्राय सिख्लाफोरजों बारा रायलायलालां सयथिबो जायालै बारा सिख्लाफोरनि थान्दा खालामबाय थानांगौ मालाबा लखबासो ख्रब हाबैगारगोन गायजा मुगैया सोरबा दाय मावथोंसै बेहाय सिगां थांनानै बिनि जायनियावसो आंखौसो बोरैबा लखबो ख्रब हाबैथोंसै सोरनिबा दायाव सोरबायासो मोनफ्लाङो खोमालै बेबायदिनो साला गुबुनफोराबो जायोना सयथिबो जामारालै सयथिबो गिलु बालुथार आसोल बारा नोजोर दाहोखा सिख्लाफोरजों खाथि दाथाखा सयथिबो लखबो हाबैगारगोनबो नुवाखै बेसे लखबो मोनहैगासिनो बे कमेडि बानायग्रा दादा अनिल मोनाबो नुवाखै सिख्लाफोरनि केसावनो माबायदि खारथिंनांगासिनो थाखुमा थानांगासिनो बेथा गम गैया औलै माथो दैदेन दादाखौबो हमबायनो पुलिसा हाबाब बोरै जानांगौ बिदिनो आंथ' मिथियालै हमजागोनथ' आरोलै मालायबा मा दाय मावनाय जोंथ' मिथिया खोनायोल'सो आदसा होमबा दिनैनिफ्राय सिख्लाफोरजों माथोनायखौ गारनांसिगोन खोमालै ना मानो खान्दा औ गारनांसिगोनथ' आरो साला बे फिसा सासेया आंनि मान सनमान सेस जाना होजोबनाय रा बुजायबाबो लाया हाथो मा खालामनाय रा आं बिदि फिसाखौलाय ओइ बिमा